ओमफ्राय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांदोलाय दिनैहाय बाजाराव थांनो ओंखारदों बिराद गरम आरोना देलायखांनानै 1 मिनिटबो बाहेरायाव ओंखारनो हाया नै गोलोमजोब्बाय ओमफ्राय जों दायो बिजावजालिजों थांनो नागिरदों गुबुननि बिजावजालि आलासि ओमफ्रायो बेखौनो जों दायो नेगासिनो ओमफ्राय जों दा 11:30 जाबाय सानजौफुबाबो थांनोसै सानफुनि ओंखाम ओंख्रि संखानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो मा लायनाय जायो बाजाराव थांबाथ' बिदिहाय भिडिअ लानोबो हाया लाजिनानैनो भिडिअखौनो अन खालामनो हाया केमेराखौनो ओमफ्राय बिजावजालिया सना लायनो होनना लिंनायखाय थांनो ओंखारबाय बे बुंदोंमोन दिनै सोलाबला थांला होननानै ओमफ्राय जोङो बि थाङाबाबो नानिजों आंजों लायना फैनोसै होननानै थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय दायो सोलाबबायनो ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय गथ' गोनांना बेहाबो थाब जाया ओंखायनो गावबो ओंखाम संखादोंनो फैबाथाय थांनोसै ओमफ्राय देखायलांबाय थानोसै जोङो मा सना लायनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर जि सान्दुं गोसाखा ओमफ्राय लोगोफोर नै आंनि बिनानाव तुतुआ बिदिनो आंजोंनो बाजाराव थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय दायो बिजावजालि आं नानि थांनोसै साथामजों लोगोनि दखानाव दसे लाना फैनोसै मा बायदों नोङो सेन्देल ओइ सोरबाया आंनोबो जालायबाय माइनावनि सेन्देल नानिनि सेन्देल सानैबो सानैखौबो माइनाव होनोमोन ओमफ्राय दायो माइनाव होनबा सासेखौ माथोबा सासेयासो सेन्देल जाबाय बेखौ नानि होननानै बेखौ माइनाव होनबाय आं दायो नाम खारिबाथाय दालि होनो दालि सोयो दालि ओमफ्राय जों दा थांनोसैबो बुंनो हाया लोगोफोर फनानो दाबो फैयाखै बिजावजालिया मा खालामबाय दं दसेनो देलायखाङो आंना दसे जायो होनदोंमोन खिन्थु गैया नेबाय थाबाय देलायखांनानै नेनो बायोना लोगोफोर फिसाजोआ गाबगासिनो मालाबा आंखौबो नेयो ओमफ्राय दिनै आं बेखौ नेनांबाय गाज्रि मोननाङा दे भिडिअखौ नायोबा बिजावजालि आंनि हाफां नुदो लोगोफोर नै मावबा थांनो गोनांबा बिब्दि गाबो ओंखायनो आङो मा अखान्थि मोनग्रा जाबाय बेखौ बामनांगौबालाय बोरै गारि दिहुनगोन आंलाय स्कुटिजोंसो थांनो नागिरदों फार्स्टआव पिलपिलिसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दायो पिलपिलि मोनलाना लोगोफोर ओमफ्राय जों दा स्कुटिजों थांसै फै दोनथ'नोसै आङो ओमफ्राय दा बाजाराव मोनहैनानै लानोसै लोगोफोर नायलांबाय थादो मोजां मोनोबा मोजां नुवाखै नै गारिखौ गालांसै थाथ'नाय जों मोजां सिमलायाव थांगोन ना सानफ्रामनि र' मिरि दालायनो थांखोबा ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो मोनफैबाय बाजाराव ओमफ्राय जोङो मोनफैनानै डाइरेक्ट लोगोनि दखानाव जफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो जोंथ' दायो सनासो लांफैदोंमोन नालाय नै सनाखौबो डाइरेक्ट लाखाबाय ओमफ्रायो आंबो जरासे लाबाय ओरैनो नायनोसै गाननाय जायोना जाया आंथ' बारा एसेबां गेदेर गेदेर सना गाननो मोजां मोनखाया नालाय आरो आंना खोमायाबो गाननोबो हाखाया सना एसे गेदेर गानबानो बोरैबा गाराय जानाय बायदि जानानै होयो ओंखायनो दायो उपाय गैयियाव जरासे लाबाय लोगोजों ओमफ्रायो नै भिडिअ लायोबा बिराद थाखुमानानै होयो दे इसोरो बोरैबाथार लोगोनि भिडिअआवनो थाफानो नागिरा बेसेबा ओमफ्रायो अब्लाबो ससे लाबाय आं सासेयाथ' थाखुमानानैसो दंबावो माबायदिथार ओमफ्राय लोगोफोर जों दायो सनाखौ लाखांनानै सेन्देल नायनो होननानै थांनो ओंखारदों ओमफ्राय नै नायदो सेन्देल दखानखैनो थांला लोगोफोर आइसक्रिम मोनजायाबा ओमफ्राय बिमादैया मोनसे बायनानै होनांथारनांबाय र' लोगोफोर ओमफ्रायो नायलांबाय थादो जों दायो मा बायगोन मोजाङै देखायलांजोबनो हायाबाबो ओरैनो एसे एसे देखायनोसै सेन्देल गिदिर गाननानै मा मोनो नोंलाय सेन्देल गिदिर गाननानै माबा दै रुदा सुलाय सेन्देल गिदिर मोनैनि गाबजों माबा मोनदों गाबनो नै बेयाव नायनि इयाव नायनि बिबार गोनां नांगोनो मोजां दं माने एसे मोजां माला लादो नै जालिया दख'ना लादों देखायनाय जाथ'नाय नंला गोलोमजोब्बाय नायनाय ए बाल्थिं
Kita apa deh? Mama lah kan ya? Aku lagi ke mana enggak kayak Bang? Kain nih.